रिपर्टेड आं भिएम सिरेप चेनेलावसो लाइभ जादों बायदि मोन्दोंमोन। प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। माबोरै दं खबरा? आसा खालामो नोंथांमोननि गासैनि खबरा मोजाङैनो दङ। स' खबरा माबोरै रायजो राजाफोर नोंथांमोननिया? आं दिनै सावरायगोन दाख्लैबावैनो जोङो जे डनेसन खांदोंमोन ना बिनि सायाव माखासे सुबुंफ्रा रिसिप्ट नायनो लुबैबाय थादों बिनि थाखायनो आं बे रिसिप्ट माबाखौ प्रग्रामखौ लानाय जादोंमोन, बुंनाय जादोंमोन आं दाख्लै बावहाय। ओमफ्राय बिनि गेजेराव आं दिनै देखायलांगोन बेखौ फारि फारियैनो। खिन्थु आं कन्टेक्ट नाम्बारफोरखौ देखायनो हानाय नङा, बिनि थाखायनो आं माने माखासे थियारि लादों आरो ना बेवहाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो मोना बे नोंथांमोननि खोथासै, खिन्थु दिनैनि दिना माखासे हिसाब खिथाब खालामनायनि सम। स' आं बेवहाय बिदि लादों रायजो राजाफोर। आं फन नाम्बारखौ खोन्थानो हानाय नङा नालाय, सोरबा बेवहाय गार्लसफोरनिबो दं गोबांनो नालाय। स' बिनि थाखायनो आं माने खोन्थानो हानाय नङा आरोना। स' नायदो नै बिथाङा 1 रुपिस हरदोंमोन। ओमफ्राय बिथांनि र' दे बिथांनि मुङानो जाबाय, बेयाव हरदों बिथाङा। ओमफ्राय जास्ट वेट। औ बे जया ना मा नाममोन सासेनो बिथांनि नामा। नायदो बे जया ना मा नाममोन दै बिनि नामा र' बिथांनि नामा जया ना मा नाममोन। आरो लोगोसे बिथाङा हरदों जया स्वर्गियारि बिथांनि नामा। आरो लोगोसे र' दै जास्ट वेट। ओमफ्राय बिनि गेजेराव बे 100 हरदोंमोन नैबियो मा नाम मोनलाय बिनि नामा। ओमफ्राय बड'लेण्ड मिसन अर्गेनाइजेसन होननानै बिथाङा हरदों नाम्बारखौ नायदो। अके स' आं बेखौ खोन्थालांबाय थागोन दै र'। दाख्लैबो आं रिसिप्टखौ देखायनो सानदोंमोन नालाय। बिथांनि नामा मा नाममोनथाय जास्ट वेट। बिथाङा नाम लिरना हराखै जास्ट रिसिप्टखौल' हरदों। ओमफ्राय बिनि गेजेराव 1 2 जाहैबाय। ओमफ्राय बिथाङा हरदोंमोन, बिथाङा 500 हरदों जाहैदों। 500 आरो बिथांनि मुङा मा एन्टनि नार्जारि होनना बुंदों बिथाङा। दा एन्टनि नार्जारि चेनेल इउटुबारनिफ्राय बे गोरलै गथ'नि मुङाव फिसा गिफ्टनो बेखौ होनना बुंदों। थेंक इउ एन्टनि। आरो लोगोसे ओमफ्राय बिनि गेजेराव 1 2 थांखाबायना 5 2 नङा होमबा। बे नङा, बे हराखै। बे जाय मानसिया जोंनो एड्रेस होदोंमोन बेसो। ओमफ्राय बिनि गेजेराव 695 बेयो। स' बिथाङा हरदों बेसेबां 500 हरदों बिथाङा। ओमफ्राय सनजय दैमारिनो बे हरग्रानि मुङा सनजय दैमारि। अके ओमफ्राय 5 2 नैबे 80निया नङा 80खौ नायनोसै। बिथाङाबो हरदों। बिथाङा 300 हरदोंमोन आरो बिथांनि मुङानो जे रतन चन्द्र दैमारि मिथिबाय ना। रतन चन्द्र दैमारि। र' आं नोंथांमोनजों रायज्लायगोन दै। आं सिगांग्रो बेखिनिखौ देखायनो आंनि डिउटिखौ आं खालामना होग्रोनि नोंथांनि सिगाङाव। आं माखासे प्राइभेट माबा खालामदों नालाय बेखौ। नैबे 2000 हरदों दै बे मानसिया। बे 2000 होदों। मा नाम मोनदों बिथांनि नामा हेल्पिं पेक इनसुइन मा नाम मोनदों बिथांनि नामा। गुगोल पे सालायगोन सालाया फेल जादों। अके बिथांनि नामा प्रनजित बसुमतारी। अके इण्डियान आर्मि आरोना बिथाङा 2000 हरदोंमोन। ओमफ्राय डाबल स्रिनिखौ नायनोसै 250 बिथांनि नामा मा नाम मिथिया। बे नाम होआखै जेबो। स' आरो लोगोसे ओमफ्राय डाबल थ्रिखौ थांखांबायना। दायो दङ 66 अके। आंनि आंगो बड' बे 100 हरदों दै बेयाव 100 हरदों। खिन्थु बेयावहाय आंनि आंगो बड' होननासो लिरनानै होबाय। सोरनाव हरखो बेखौ मिथिला आङो बे बुस्थुखौ। नामाथ' गाव रिन्दर स्वर्गियारि ओंखारदों। जुदि जोंनियाव हरदोंमोनबा जोंनियाव नाम जागौमोन ना। बियो सोरनाव हरदोंथाय बेखौ मिथिया, खिन्थु रिसिभ हरदों आरो ना बियो बेबायदिनो माबा खालामनानै। खिन्थु बेयाव जोंनि नामसो जागौमोन जुदि बेयाव जोंनियाव हरदोंमोनब्ला। बाट बेयावहाय हरासै बियो। बाट गाव हरदों होननानै खोन्थाहरबाय आरो ना। बियो सोरबा हरदों ना मिथिया बेखौ, खिन्थु बे रिसिभ हरनायखौ आं देखायना होबाय दै नोंथांनि सायाव। बे नामा रिन्दाव बसुमतारी माबा स्वर्गियारि। जोंनियाव हाबफैयाखै बिनिया, मानो होनबा नामा जोंनाव जाखांखागौमोन ना। ओमफ्राय बे इउ हेभ साक्सेसफुलि पेड
बड'लेण्ड मिसन अर्गेनाइजेसन बे होखाबाय दे। ओमफ्राय बिथांनि नामा मा नाम मोनथिया आंखौ देरहानो आरोना बिनां देरहा खिन्थु नामखौ फुरा लिरजोबासै। ओमफ्राय नैबे हरदों 101 दै आं बेवहाय फुल देखायजोबनोसै एबार। बिथांनि मुङा जाबाय समायना दैमारि। ओमफ्राय 91 हरदों गौतम बर'। अके बे गौतम बर'आ हरदों बेखौ। ओमफ्राय नैबेखौ बड'लेण्ड मिसन अर्गेनाइजेसन 500 हरदों दै बे जाबाय आब' गितिमा हरदों बियो। नैबे आब' गितिमाया हरदों मिथिबायना। ओमफ्राय नैबे 100 हरदों बिथांनि मुङा थमास मोसाहारि। नायदो थमास मोसाहारि नै बे थमास लिरखादों थमास मोसाहारि। ओमफ्राय बिनि उनावहाय 300 हरदों बिथांनि मुङानो जाबाय प्रफुल्ल बर'। 200 हरदों चन्दन बर'। बे मानसिया हरदों दै नैबे ब्रादारा। ओमफ्राय बे 100 हरदों नामखौ खोन्थायासै बियो खिन्थु अब्लाबो फैलाव लिरना दं बेवहाय। ओमफ्राय बेवहाय गैला आरोना बेखिनिल' रिसिप्टखौ हरनाय जायाखै बिथां माखासे सुबुंफ्रा खिन्थु माने आं रिसिप्टखौ बियो आरोना बिनि थाखायनो जेनेबा माबाखांनो थाखाय। खिन्थु आं सानो आरोना माखासे सुबुंफोरा बुंदों बेवहाय आं गोलोमजोबलायबाय एखेबारे बिराद गोलोमबाय। माखासे सुबुंफ्रा सानो बेवहाय जे हाइ गाइस अके हाय स' बेवहाय बुङो कि डनेसन होनाया देखायनाय जायो नङा होमबा। स' बिदिब्लाथ' गासिबो देखायनायानो जायो नङा होमबा। बिदिब्लाथ' गासिबो देखायनायानो जायो। जों बबेबा गोजान जायगायाव थाङो नङा होमबा। माबा मोनसे आथिंजों थाबायनानै थाङो सोरबा साइकेलजों थाङो सोरबा बाइकजों थाङो नङा होमबा। गोजान जायगा थाङो नङा होमबा। स' बेयाव थांनायखौ जोंबो देखायनानै भिडिअ बानायना थाङो अब्ला बेबोथ' देखायनायानो जाबायना नङा होमबा। बेबोथ' देखायनायानो जाबायना नङा होमबा। देखायनाय नंगौना नङा बेबोथ' देखायनाय। स' गासिबो खोथायाथ' बुंनो थाङोबा देखायनाय जायो मिथिबायना। स' बिनिखायनो आं सानो नोंनि बे मदद होनायखौ नुनानै गुबुन सुबुङा गोसो जागोन मदद खालामनो नंगौना नङा। आं सानो नोंनि बे मदद होनाय माने जिखिनि मदद खालामदों बै सुबुंनो जायनो गोनांथार बे मदद खालामनायखौ नोंथांमोननि बे भिडिअ खालामनानै बानायनानै होनाय बा आपल'ड खालामनानै होनाय नोंथांमोननि मुंखौ बुंना होनाय नोंथांमोननि सावगारिखौ होनाय आं सानो बेवहाय खुनु गोरोन्थि जागोन बे आं साना। गोरोन्थि जाया बिदियावहाय नोंथांनि बै मदद खालामनायखौ नुनानै गुबुन मानसिया ओंखारबोगोनसो। नोंथांमोननि बे फालो मदद खालामनायखौ नुनानै गुबुनाबो ओंखारबोगोन। खिन्थु नोंथाङा बेखौ जुदि मदद खालामनायखौबाबो जुदि देखायजानो बायोब्ला देखायालासे है नङा आंखौ ओरैबायदि सानगोन है मानसिफ्रा देखायदों सानगोन नैदि बायदि गिनाय जे थानाय ना बे नोंथांमोननि गोरोन्थि आरोना मिथिबायना। बे नोंथांमोननि गोरोन्थि आरो बै गिनाय थानायनि थाखायनो दिनै माखासे सुबुंफोरा ओंखारबोनाय नङा। नोंथाङाथ' मदद खालामो खिन्थु बै बे साननायनि थाखायनो दिनै माखासे सुबुंफ्रा फैनाय नङा आवगायबोनाय नङा मदद खालामनो। खायसे सुबुंफ्रा बुङो जे ओरैबायदि गिदिर खामानि मावनो थांबाय मदद खालामबाय खिन्थु मा होनबाय बेवहाय ओरैबायदि मोजां गावनि मदद खालामनायखौ देखायालासिनो थांबाय नङा होमबा। गुबुन मानसिया गुबुननियाव नुबाय नङा होमबा गुबुननियाव नुबाय गुबुन मानसिनियाव नुबाय आरो बे बाथ्राया मोजाङानो जेनेबा सापस खिन्थु जों मदद खालामनायखौ आं जुदि सोरनोबा मदद खालामदोंबा आंनि फैसा आंनि रां रुफा आं फारसेनिफ्राय आं होदोंब्ला अके आं मानिगोन बेखौ जेनेबा देखायाबाबो जेबो नङा। खिन्थु सोरबा सासे मानसिया मदद खालामनायखौ जों देखायनानै होनांगौ मिथिबायना। जों देखायना होनांगौ थिग जों देखायना होनांगौ अब्लासो नोंनि बे मदद खालामनायखौ नुनानै गुबुनाबो फारि ओंखारबोगोन। सापस हमनानै ला बै समाव जों जुदि रावबो भिडिअ बानायामोनब्ला खालि होस्रायावल' थाबायमोन गामिनि जायगानि मानसिफ्राल'सो होख्रावगौमोन
जेराव सापस हमना ला रुंसारि जोंसार मोसाहारिनि न' ओमफ्राय बिनि गेजेराव जनक कुमार ब्रह्मनि रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि खौनो होनना हमना ला नङा होमबा बेखौ बुंदोलाय रावबो जुदि ससियेल मिडियायाव मदद खालामामोनब्ला ससियेल मिडियायाव रावबो आपल'ड खालामामोनब्ला नैबे बिथाङा थांनानै मदद खालामहैदों बैबे बिथाङा थांनानै मदद खालामहैदों बैबे बिथाङा थांनानै मदद खालामहैदों जुदि जों बे बाथ्राखौ खोन्थायामोनब्ला सोरबा गोसो जागौमोन ना मदद खालामनो रावबो जानाय नङामोन दुखु मोननाय नङामोन मिथिबायना स' बेवहाय जों बयबो ससियेल मिडियानि मानसिफ्रा बेवहाय जोङो बयबो ज' जानानै भिडिअ बानायनानै होनायखायसो मा जादों मदद खालामनो ओंखारबोदों लोब लोब मानसिफ्रा ससियेल मिडियायाव जुदि बे बुस्थुखौ डनेसन होनायखौ जुदि भिडिअ बानायनानै होआमोनब्ला रावबो मदद खालामनो ओंखारबोनाय नङामोन बे खाथांखा आं लिरनानै होगोन मिथिबायना गेदेर गेदेर मानसिनि अनगायै रावबो फैनाय नङामोन नों आं पाब्लिकफ्रा नों आं इउटुबारानो होन बबेबा जायगानि मानसि सोरबा एक्ट्रिसानो होन सोरबा सासे ससियेल वार्कारानो होन फैनाय नङामोन मिथिबायना रावबो ओंखारबोनाय नङामोन जुदि नों आंहा बेखौ भिडिअ बानायनानै होआमोनब्ला खायसे मानसिफ्रा गावखौ गोबां मोजां सानथों बे लेभेलै गोबां बाथ्रा बुङो बे बाथ्राखौ आं सानो बे बाथ्रा बुंनायाव दै जेनेबा जे मदद खालामनायखौ भिडिअ बानायनानै देखायनाय जायो इट्स रं बे गोरोन्थि बे नोंनि साननायसो बे नोंनि गोसोनि मैलानि साननाय मिथिबाय गोदोनि दिनाव रावबो बेबायदि मदद बारा खालामनाय गैसिनामोन खिन्थु दानि दिनाव देखायनोब्लाबोथ' खायसे मानसिफोरा मदद खालामदों अब्ला देखायनो थाखाय फैनायावथ' मदद मोनबायना सासे सुबुङा जोंनो मा नांगौ मददसो नांगौ नङा होमबा बै न'खराव जाथाय जाजादों बिनि न'खराव मददसो नांगौ हाजार बे देखायनानै फैदों हाजार बे बायदिसिना देखायनानै फैदों नङा होमबा जोंनोथ' मददसो नांगौ ना बेनि न'खराव जाहाथे जिखिनि गोनांथि फाइनान्सियेलि जिखिनि आंखाल जादों माबा मोनसे प्रब्लेम बे प्रब्लेमाथ' बे रांजों सल्भ जागोन बेहा देखायदों माथो बे बेलेग बाथ्रासै खिन्थु बेखौ उल्था बुंनांगौ गोनांथि गैया लाजि फोनांनानै दोननो गोनांथि गैया माखासे इउटुबारखौ नुदों लाजि फोनांलाबायनायनि बाथ्रा बुंनो नागिरो बेबायदि बुंनो नाङा बेबायदि बुंना माब्लाबाबो आं बुंनो सानदों नों जुदि मदद खालामदोंब्ला नोंनि सिंनिखौ नों दोन जुदि गोसोब्ला खिन्थु गुबुना मदद खालामदों नोंनि थ्रयै बा आंनि थ्रयै मदद खालामदों अब्ला बै मदद खालामनायखौ जों रायजो राजानि सिगाङाव देखायनांगौआ जोंनि दायित्व बिकज बिनि मोजां खामानि मावनायखौ जों देखायनांगौ बै मोजां खामानि मावनायखौ देखायनायाव जुदि बुङोब्ला गोबां गोरोन्थि जागोन माबोरै गोरोन्थि जागोन बैबे देखायदों ओरै थोरै आसि थुना बुङाखै खिन्थु ओरैबायदि बुंगोन ओरैबायदि लेजेन्ड जाय मानसिया मदद खालामनानै रां रुफा मदद खालामना होदों बा गावखौ मदद खालामदों होनना देखायाखै बिराद लेजेन्ड बिदिब्ला बे जाय मानसिफ्रा मदद खालामबाय महर देखायबाबो बैसोरखौ लाजि फोनांनाय जादों इनसाल्ट खालामनाय जादों बे बाथ्राया मा बाथ्राखौ बुंथावना नङा बेखौ साननांगोन बयबो क्रिएटर्सफ्रा इनफ्लुएन्सारफ्रा ओंखायनो बुंदों खायसे सुबुंफ्रा इडुकेसन गैयाब्लाबो सोलोंथाइ गैयाबाबो इउटुबार जानो हायो नंगौ खिन्थु मा समाव मा बाथ्रा बुंनो रोंनांगौ मा समाव मा बाथ्रा बाहायनांगौ बैखौबो रोंनांगोन आरो बैखौ बुंनोब्ला अब्ला इडुकेसननिबो गोनांथि जायो सोलोंथाइनिबो गोनांथि जायो नोंगौ सोलोंथाइ गैयालासिनो इउटुबार जायो नाना रोखोमनि इउटुबार जानो हायो नों दा एन्टारटेनमेन्ट खालामनो हानाय इउटुबार जानो हायो ब्लगिं खालामनो हानाय नङा होमबा ब्लगिं खालामनो हानाय खिन्थु माबा मोनसे एक्सप्लेन खालामनायनि गेजेरावहाय बुंनो थाङोब्ला गोबां सानै हयै बुंनो गोनां जायो नोंनि बुंनाया गुबुननि गोसोआव हार्ट जागोन नामा नोंनि बुंनाया गुबुननि गोसोखौ दुखु होगोन नामा बेखौ नायनांगोन नों गावनि फारसेनि जे एन्टारटेनमेन्ट नोंखौ बुंनाय बेखौ बुंनानै येस राइट सैथो बाथ्रा खालि देखायनायल' जादों नै बिदि बायदि बुंफाग्रा लोगो मोननाय बा मानसि मोनफानाय बेखौ नुनानै नोंथांनि गोसोआ गुदुं जायोब्ला बे गोरोन्थि ब्रादार बे गोरोन्थि स' बेनिखायनो आं सानो जायफोर मानसिफ्रा मदद खालामनो गोसो जादों बिथांमोना लोब लोब फैनानै मदद खालामनांगौ मिथिबायना बे मानसिखौ आं बुंनो सानो जायफोर मानसिफ्रा मदद खालामनो गोसो जादों बैसोरो बयबो लोगो नांनानै मदद खालामनांगौ बेवहाय रावखौबो इनसाल्ट खालामनांगौनि गोनांथि गैया बे इनसाल्ट खालामनाय जादों जाय मानसिया
गावनि महरखौ देखायालासिनो चेनेलाव देखायालासिनो बा माबा मोनसे देखायालासिनो नङा होमबा भिडिअ बानायालासिनो मदद खालामनाय होनना बुंनाय मिन्स मा बै मानसिखौ जाय मानसिफ्रा महर देखायनानै जेनेबा माबा खालामदों देखायदों अब्ला बेयाव इनसाल्ट खालामनाय बायदि जादों खिन्थु बेयाव इनसाल्ट खालामनो होनना बानायाखै नंगौ खिन्थु इनसाल्ट जादों बैफोर बाथ्राखौ साननानै ओंखायनो मा होनदों हारा गैयै सालाया मा होनदों बुंफ्लाङो नङा होमबा ओंखायनो सानो हयै बुंनांगौ आरोना साना हयै बुंनांगौ जिखिनि बाथ्राफोरखौ जों बुंनो हाया बायदि बै बाथ्राखौ साननानै लाग्रोखानांगौ मिथिबायना आं गोलोमलायबाय आरोना बुंनानै ओमफ्राय आं सानो दा जायफोर मानसिफ्रा मोनथिदों खोनादों बैफोरबायदि बुंनायफोरखौ लानो नाङा नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादों अभियासलि ओंखा नोंथाङा नोंनि साइडआव दा बुं जों जोंनि साइडआव बुंगोन मिथिबायना जों जोंनि साइडआव बुंगोन दा आं नोंथांमोननि सायावनो मोनसे बाथ्रा खोन्थानि आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सायाव खोन्थाना होनि भिडिअखौनो आं देखायना होनि नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखौ एक्सट्रा भिडिअ बानायनो सानदोंमोन ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ बानायनानै होथारनोसै होमबाबो मिथिबायना आं बेखौ होनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय जास्ट जाबाय जास्ट वेट आं बेखौनो बुंनो नागिरदों जोङो जनक आरो जों नोंसोरनो हानायखिनिखौ जों दन खालामबाय एकाउन्टाव सोनानै होबाय जोंथ' न'आव थांनानै खबर लाहैनानै फैसाखौ होनो हायासै गासिबो गोजानाव थायो नालाय थ' जेसेबांखि CRPF SSB BSF आर्मि गासिबो लोगो नांनानै बेखौ डनेट खालामनाय जादों थाइसे थाइनै जेसेबांखि सोर हरनो हायो हाया रायजोफोरजों जों ओंखारनो हाया ओंखायनो अननानै जों डनेट खालामनाय फार्स्ट फाइनान्सियेल प्रब्लेमाव जों डनेट खालामनाय जोंबो गोजानाव थानानै बहुद जोंबो बिराद दुखु मोनो बेफोरबायदि जाथायखौ नायोबा बर' हारिनि सायाव बर' हारिखौ नाख्रेबनाय बेफोरबायदि जों मालाय जाथे जोंखौ नाख्रेबनाय जोंबो नुयोबा जोंबो गोजानाव थानानै जोंबो दुखु मोनो जों रायजोजों बाहागो लानो हायाबाबो जोंनि मेगनावबो मोदै ओंखारो स' बेखिनियानो जय बर' हारिनि जय हिन्द बन्दे मातरम आं खेबसेबो फिन होबावनि दै खेबसे फिन होबावनि लास्ट खेबसे होबावनि दै लास्ट आं बेखौनो बुंनो नागिरदों जोङो जनक आरो जों नोंसोरनो हानायखिनिखौ जों डनेट खालामबाय एकाउन्टाव सोनानै होबाय जोंथ' न'आव थांनानै खबर लाहैनानै फैसाखौ होनो हायासै गासिबो गोजानाव थायो नालाय जेसेबांखि CRPF बेयो मा बुंदों आं SSB बेखौ फोरमायगोन BSF आर्मि गासिबो लोगो नांनानै बेखौ डनेट खालामनाय जादों थाइसे थाइनै जेसेबांखि सोर हरनो हायो हाया डनेट खालामनानै बिथां न'खर मोननैयावबो जों 50-50 हरनाय जादों जेसेबांखि जमा खालामदों बेनि 50-50 हरनाय जादों रायजोफोरजों जों ओंखारनो हाया ओंखायनो जों माने फाइनान्सियेल प्रब्लेमाव जाखिनि हायो उनावबो माने जों बिदिनो हेल्प खालामबाय थागोन रायजोफोरखौ होननानै जों बे थांखिखौ लानाय जादों बेयो फार्स्ट जोंनि डनेट खालामनाय फार्स्ट फाइनान्सियेल प्रब्लेमाव जों डनेट खालामनाय जोंबो गोजानाव थानानै बहुद जोंबो बिराद दुखु मोनो बेफोरबायदि जाथायखौ नायोबा बर' हारिनि सायाव बर' हारिखौ नाख्रेबनाय बेफोरबायदि जों मालाय जाथे जोंखौ नाख्रेबनाय जोंबो नुयोबा जोंबो गोजानाव थानानै जोंबो दुखु मोनो जों रायजोजों बाहागो लानो हायाबाबो जोंनि मेगनावबो मोदै ओंखारो स' बेखिनियानो जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच स' आं दायो नोंथांमोननि सिगाङाव बाथ्राखौ खोन्थानोसै नङा होमबा बे मा बुंदों बिसोरो मा बुंनो नाजादोंमोन नङा होमबा जास्ट वेट जास्ट वेट दै रोजा रोजाफोर लाइन थांनानै होबाय जायनि जाहोनाव बेबायदि जादों आं बिराद गोलोमबायबो अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आं माबा मोनसे बहा थांखो नैलाय
So guys, आं गोलोमबायबो ओमफ्राय नायदो खबरा बोरै नोंथांमोननिया कारेन्ट गैलाब्रा जोंनाबो कारेन्ट गैलानो थुमथुमा आं बुंनो सानदों रायजो राजाफोर नैबे दा आर्मि बिथांमोना जे खालामबाय बिथांमोनाबोथ' भिडिअ मोनसे बानायना हरदों नङा होमबा बे भिडिअ बानायनायखौ जों आपल'ड खालामनानै होयोब्ला बयबो नुगोन मोजां मोनगोन खिन्थु माखासे सुबुङा ओरैबायदि बुंनानै जे लाजि फोनांनो नागिरो मदद खालामनायफोरखौ देखायनाय मानाय बायदिसिना होननानै लाजि फोनांनो नागिरो आरो मा ओरैबायदि खेंसालियाय इनडाइरेक्टलि ओरैबायदि लाजि फोनांनो नागिरो खायसे मानसिफ्रा जायफोर मानसिफ्रा गावसोरो भिडिअ बानायालासिनो मदद खालामो बैफोरबायदि सुबुंफोरखौबो मा बुंनो नागिरो बिसोरो माने ओरैबायदि गावनि इसिबां गिदिर मदद खालामबाय खिन्थु भिडिअ बानायाखै मायाखै ओरैबायदि खालामनानै बुंनानै माखासे बाथ्रा बाहायो आरोना बेखौ बुजिनो हाया जाय बुजिग्रासो बुजियो दै जानला मानला मानसिया बुजिनो हाया बै बाथ्राफोरखौ मिथिबायना जानला मानला मानसिया बुजिनो हाया जाय मानसिया बुजियो बुंग्रा ना बै मानसि हमनो हाग्राया हमखायो आरोना बेबायदिनो आरोना खोथाया आं सानो बेयाव माने इन्सपायारसो खालामनांगौ रावबो बेबायदि खालामनाङा जे जाय मानसिया सानो जेनेबा जे आं मदद खालामबाय आं देखाया आं बेफोरबायदि भिडिअ मदद खालामनायखौ आङो डनेसन होबाय आं बेफोरबायदिखौ मदद खालामनायखौ आं भिडिअ होआ आं देखाया बे बाथ्राखौ बुंबाय नङा होमबा बिथांनि खोथासै जों बेफोरखौ आरो इनफ्लुयेन्स खालामनो गोनांथि गैया जों माखौ इनफ्लुयेन्स खालामनांगौ फै ओंखारबो मदद खालामनो थाखाय जों नोंथांनि मदद खालामनायखौ जों रायजो राजानो देखायगोन जाहाथे नोंथांनि मददखौ नुनानै गुबुनाबो मदद खालामनो ओंखारबोदों दिनै बर' हारिनि गेजेराव बेसेबां सुबुङा ओंखारोमोन गोबां खम ओंखारोमोन दिनै ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनो होयैनो बेसेबां सुबुं ओंखारगासिनो दङ मदद खालामनाय मानो बिकज जों गावजों गावनि मदद खालामनायखौ नुदों बिनि थाखायनो सोलोंदों जोंनो सोलोंनायखौ नांगौ जों जेब्ला भिडिअ बानायोमोन अब्ला बहा बेसेबां सुबुं दंमोन भिडिअ बानायग्रा बेसेबां सुबुं दंमोन गैयानोमोन दा बिनि उनावहाय जोंनि भिडिअ बानायनायखौ नुनानै गोबां सुबुंफोरानो सोलोंलांबाय निउस चेनेल पर्टेल ओंखारलांबाय मिथिबायना दा जायफोर पर्टेला गिदिर जाबाय अब्ला जों जेब्ला बानायदोंमोन अब्ला बे समाव गैयानोमोन बिसोरो इउटुबार बेसेबांबा खम आरो लोगोसे मा होनोमोनलाय बिदिखौ रादाब निउस चेनेल सोब बेफोर गैयानोमोन अब्ला दायो ओंखारजोब्बाय बिकज माबा मोनसे मावनायखौ नोंनिखौ नुनानै जों सोलोङो बयबो सोलोङो नोंनि मावनायखौबो जों नुगोन जों सोलोंगोन जों मावनायखौ नुबाय गुबुना सोलोंबाय इउटुबाव भिडिअ बानायो नङा होमबा इउटुबाव भिडिअ बानायो बाट माबोरै बानायो बेखौ सोलोंबाय बानायबाय होबाय बे भिडिअखौ बानायब्ला मुलाम्फा जागोन नामा पाब्लिकनो येस बेखौ बानायबाय दिनै खौरां खोनासंनो मोनो बर'निफ्राय बर' रायजो राजाफ्रा दिनै बर' हारिनिफ्रायनो बर'नि खौरां खोनासंनो मोनो रायजो राजाफोर नंगौना नङा बर'नि निउस रादाब माने खोनासंनो मोनो मिथिबायना बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ माने जानला मानला बुंनो हायो होननानै बुंलाबायनो नाङा आरोना मिथिबायना जास्ट लाइटआबो थांना होबावबायसो आरोबाव जानला मानला बुंनो हायो होननानै बुंनाङा मानो होनोब्ला नोंनि बुंनाय रावखौनो खोनानानै सुबुङा येस होनगोन खिन्थु बै येसआनो मा गोबां जोंनि थाखाय लस मिथिबायना जोंनि थाखाय खहा बिनिखायनो आं बुंगोन जानला मानला बुंनाङा सानै हयै बुं मदद खालामलायनाया गोबां गोनांथार नों मदद खालामनायखौ देखायनाया गोबां गोनांथार बिकज नोंनि मदद खालामनायखौ नुनानै गुबुना मदद खालामगोन मिथिबायना खायसे सुबुंफोरा मोनथिया जों बानायगोन भिडिअ आंनाव एक्सपिरियेन्स दङ बिनि सायाव जों बानायगोन भिडिअ जों खिन्थु बै मदद खालामनायखौ जों जुदि देखायाब्ला अब्ला बै रावबो सुबुङा बेखौ मदद खालामा रायजो राजाफोर गोबां खम एसे एनैल' मदद खालामो मानो होनोब्ला आङो बर'फोरनि गेजेराव गोबां दुखु सुखु जानायफोरनो डनेसन खालामना होनायाव आङो बैफोरबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोदों रायजो राजाफोर दा बैफोरबायदि जायफोर सुबुंफोरा जेबो एक्सपिरियेन्स गैया बिथांमोना बेफोरबायदि बुङोब्ला बे बिराद ओरैनो माने खुगायाव बिराद सादु बेबायदि सिस्टेम जाहैगोन मिथिबायना खुगायाव बिराद सादु जाहैगोन आं डाइरेक्ट थब्लं बुंखायो दै खुगायाव बिराद सादु बुंगोन आं बेखौ मिथिबायना आं डाइरेक्ट थब्लं बुंखागोन मानो होनोब्ला बे प्रेक्टिकेलि मोननाय बाथ्राखा मिथिबायना आजि दिनै आङो बे भिडिअ बानायनाय बिनि सायावहाय 4 years 5 years जासिगोन
मिथिबायना 4 years जाबायानो 5 yearsसोनो जालांबावसिनसो जों खौसेथि जानाया बिराद गोनांथार आरो लोगोसे बेयावहाय जों माबा मोनसे डनेसननि खांनाय भिडिअ बानायब्ला हेल्प खालामोब्ला जों बेखौ गावजों गाव देखायलायनांगौ मानो होनोब्ला जों देखायोब्लासो जोंनि गोसोआ गुदुं जायो जोंनि गोसोआ अब्लासो गुदुं जायो मिथिया खिन्थु जों सानना थायोब्ला मदद खालामग्रा मदद खालामखागोन मालाय जों भिडिअबो खालामनो गोनांथि गैया जुदि बेबायदि सानोब्ला बे नोंथांनि गोनां माबा मा होनो गोरोन्थि मानो होनब्ला बै नोंथांनि बेबायदि मा होनोमोनलाय चेलेन्ज जे मोनसे बाथ्रा थायोना बे मोनसे बे मालाय मदद खालामग्रा खालामगोन होननानै बेबायदि मोनसे चेलेन्ज थादोंना बे नोंनि चेलेन्जनि थाखायनो जायनो मददनि गोनांथिमोन बै मानसिया मदद मोननाय नङा मिथिबायना जायनो मदद नांगौमोन ना बै मानसिनि मदद मोननाय नङा मिथिबाय लाजिबो नांनायसो जायो बिदिब्लाथाय लाजिबो नांनाङा मदद खालामग्राफोरखौ मिथिबायना माब्लाबाबो लाजिबो नांनाङा नों मदद खालामनो हायाबा हाया था खिन्थु माब्लाबाबो लाजिबो नांनाङा मिथिबायना मदद खालामनायावहाय जोङो बे मदद खालामनायखौ जों देखायनांगौ अब्लासो बै मदद खालामनायखौ मानसिफ्रा नुनानै गोसो गुदुं जानानै मदद खालामगोन मिथिबायना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि आं गासिबो इउटिउबारफोरखौ बुंगोन माखासे सासे सानै नुदों आङो खुगाखौ नुदों होननानै बुंनाङा माखासे कमेन्टआवबो नुदों आङो बुजिना लानांगोन खोथाखौ मिथिबायना बुजिना लाथारनांगोन नों गनायना लानो सानाब्लाबो लाथारनांगोन नों जुदि सोरखौबा मदद खालामनो गोसो जादोंब्ला बिराद सैथोखा बे बाथ्राया नोंनि आरो आं मानि थाखाय लाइट थांदों नेट प्रब्लेम जादों मिथिया आं बिनि सायाव मोजां बुंफिनगोन र' फैनानै मोजां बुंफिनगोन आङो जेना आं बिनि सायाव मोजां बुंफिनगोन रायजो राजाफोर मिथिबायना मानो होनोब्ला जों गावजों गाव बे माने मा होनोमोनलाय बिदिखौ बाथ्राखौ बुजिलायनांगोन आरोना आं बिनि सायाव मोजां बुंफिनगोन दायो नेट प्रब्लेम जाबाय स' बिनिखायनो आं गुड नाइट बुंथ'ना थानोसै बाय आङो दा दाख्लै बावहाय जिखिनि डनेसन होदोंमोन बिनि भिडिअखौ आं दहाय होबाय गेजेर खन्द'आव नोंथांमोना जास्ट लेट फैना नायफैदोंब्ला बिथांमोना नायबानो जाबाय रिसिभ खिन्थु माखासे समाव रिसिभखौ दैथायहराखै जायनि जाहोनाव बेखौ आं नाम्बार होखादोंमोन रिसिभ दैथायहरनायनि बे नाम्बाराव जेसेबांखिनि फैदों आं बेखौ देखायबाय माखासे रिसिभखौ हराखै स' अके आं गासिखौबो थेंक इउ जासिबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना मदद खालामनो थाखाय जोंनि मैया दाख्लै बयसारि जोंसार आरो जन कुमार ब्रह्मनि जि मदद खालामबाय बिनि सायावहाय स' आं बेखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो इयुन फिउचारावबो बेबायदि मदद खालामबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय गोबां दिननि उनाव दिनैसो लाइभ फैदों आदा औ नंगौ माने आं बेलेग खामानि मावबाय थादोंमोन ओमफ्राय आं दिनै लाइभ फैबाय लाइभ फैनायनि खारनाबो जाबाय नैबे डनेसननि सायावहाय जिखिनि रिसिभ देखायनांगौमोन स' आं भिडिअखौ लाफिनबाय थानोसै अके स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय आरो जुदि मोजां मोनोबालाय बे स्टेटासखौ होबानो जाबाय आं बे टपिकनि सायाव भिडिअ मोजां बानायफिनबावगोन दै नायबाय था